खुलुमबाय। आङो थांनाय समाव मोनसे डायलग होदोंमोन, बे डायलगखौ आं होफिननोसै। दाम गोसानि ड्रेस गाननानै देखायखो मा जाखो, मानसिया दाम खमिब्ला। दाम खमिनि ड्रेस गानखो मा जाखो, दाम खमिनि देलायखो मा जाखो, मानसिया महर गैया मा जाखो, नाथाय मानसियाथ' बेसेन गोसाना, मानसियाथ' दाम गोसानि ना। आं थांनाय जानुवारियाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। आङो नै दा बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि देखायनायनि थाखायनो आङो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। बेफोरबायदि सिंजों गाज्रि खामानि मावनानै थाखा फैसा मोननानै सायाव जाबायदि देखायो, नों सायाव देखायखो मा जाखो, नाथाय नोंनि खामानियाथ' सिङाव दाम खमि ना। आं बै बाथ्राखौ लानानै आङो बुंदोंमोन। दा जोबोर दुखुनांथाव बाथ्रा, एसेबां समायना समायना उन्दै उन्दै गथ', आंनि बायदिब्ला 20 बोसोरसोबो नङा खोमा, महरबो दोङो, नायनोबो मोजां, बैसोआबो खम, नाथाय एसेबां आंखाल जाबायना रायजोफोर, एसेबां आंखाल जाबायना। सोर फोरोंदो? आंनि सोंथि, सोरखौ नायनानै बेफोरबायदि उन्दै गथ'फोरा सोलोंदो? मा नांगौ? एसेबांथ' आंखाल जायाखै खोमा, एसेबां माने गिराहुवा स्टेन्डार्ड, एसेबां गोलैसोनाय खामानियाव थांनो थाखाय, एसेबां उन्दै बैसोनि गथ'फोरा एसेबां गोलैसोनाय खामानियाव थांनो थाखाय एसेबांथ' आंखाल जायाखै खोमा, ना आंखाल जादों? माइरं गैयि जादों नामा दुनियायाव? माइरंआनो गैया जानो, मा नांगौ जादों? एसेबां उन्दै उन्दै गथ'फोर, खानायबोनो फैसा, देलायनो, बेरायथिंनो, आइफन 17, 16 प्र' मेक्स लाना देखायनो, मा नांगौ जादों? दामि दामि खान्दा खान्दा गुसुं गुसुं ड्रेस बायनो, ब्रेन्ड ब्रेन्डनि ड्रेस बायना देखायनो, बेरायनो, मानि एसेबां आंखाल जादों? एसेबां उन्दै बैसोआव ना न'आव बिमा बिफाया माइरं होफैनो हायाखै? जोंनि बर' समाजनि बिमा बिफायाथ' हाजिरा खामला मावनानैब्लाबो गथ'फोरखौ फेदेरो, ना गुरनानै बोरसि बोननानैब्लाबोथ' गथ'फोरखौ फेदेरो। रावनिबो बिमा बिफाया बेफोरबायदि गैयादि गथ'फोरखौ फेदेरि। दङ नामा? हाजिरा मावनानै ना गुरनानै ना फाननानै जोंनि बर' बिमाफोरा हाजिरा खामला मावनानै मैगं खाबथिंलाबायनानैबो फेदेरो, बिफाफोरा खामला मावनानै। नाथाय बे उन्दै उन्दै बैसोनि बे 18, 19, 20 बोसोरनि गथ'फोरा यार नुफेरै भिडिअ', सासे हौवाजों इमान उन्दै उन्दै गथ'फोर, सानै सानै सिख्लाफोर मोनसे हटेल रुमाव मोनसे बिसनायाव थानाय, बेखौथ' जों खोनायोसोमोन गुबुन स्टेटआव, गुबुन जायगायाव। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' समाजाव, जोंनि बर' मानसियानो मानि एसेबां आंखाल जाखो? सोर फोरोंदो नोंसोरखो? सोरखौ नुनानै सोलोंदो बे दानि उन्दै उन्दै गथ'फोरा बेफोरबायदि खामानि मावनांगौ? देलायनो मोनो, बेरायनो मोनो, थाखा फैसा मोनो, गारि मथर मोनो, न' मोनो, बिल्डिं मोनो। आसरित आसरित, एसेबां आंखाल जाबाय जुगा। आंथ' मालाबाबो सानाखैमोन एसेबां आंखाल जाना दङ थाखा फैसानि। आसरित मोनदों आं मैयानि बे भिडिअ'खौ नुनानै। आं दा बेखौनो बुंगोन, ना हौवाफोरासो गाज्रि खालामजोबदों थाखा फैसा लुफावनानै, गारस्रावनानै? थाखा फैसाखौ ओरैनो मोनदो बबेनिफ्रायबा खामानि मावनानै, थाखा फैसाखौ सुन सुन सोरबा सिख्लाफोरखौ नागिरथिंबाय थादो, सोरबा सिख्लानि उन उन गिदिंथिंबाय थादो, थाखा फैसा होगोन, आंजों फै, नोंनो मा नांगौ बेखौनो होगोन, गारि मथर, बिल्डिं, न' बां, बबाव थानो गोसो बेयावनो होगोन, बेयावनो था, आंजों फै। आं फंसे बाथ्राखौ बुंगोन, हाजार लाख' लाख' करोड़ करोड़ थाखा फैसा हौवाफोरा गारसोमब्लाबो, जासिब्लाबो, सासे मोजां सिख्ला गथ'आ, सासे साननो हानाय, बुजिनो हानाय गथ'आ
मालाबाबो थाखा फैसायाव गोजावा। नोंनि धोन सम्पति, नोंनि बिल्डिं, नोंनि गारि गाज्रि खामानियाव मालाबाबो थाङा। सासे बुजिनो हानाय गथ'आ गैयाब्लाबो बायनो हाया नोंखौ। नोंनि साननाय हनाया मोजांब्ला, नों मोजांब्ला नोंखौ सहसाव बायनो हाया, मालाबाबो हाया। मोजां सिख्लाखौ नोङो मालाबाबो थाखा फैसाजों मालाबाबो बायनो हाया। सासे मोजां सिख्लाखौ हाजार हौवाफोरा लाख' लाख' गारि लानानै फैसा लानानै नोंनि खिथु उनाव गिदिं, थेवब्लाबो नोंखौ सहसाव बायनो हाया। थैनो बाया। आं मोजां मानसिखौ मालाबाबो हौवाफोरा खारफानानै बायनो हाया। हामि मानसिखौसो, साननो हायै बुजिनो हायैखौसो बेफोरबायदि खिथु खिथु खारफानानै थाखा फैसासो बायनो हायो। साननो गोनां। ओरैबायदि सिं सिं ओरैबायदि डेन्जार खामानि मावदो दानि उन्दै उन्दै गथ'फोरानो। दा बिसोरखौ नुनानै आरो सोलोंबावगोन। उमुगानो नाय मालाय, उमुगाव थानानै, उमुग टाउनाव थाहैनानै आखाइयाव आइफन लायो, दामि दामि देलायो, माबायदि गाननानै माबायदि देखायो ससियेल मिडियायाव, फेसबुकआव। माखासे गथ'फोराबो आरो सोलोंलायगोन। उमुगमोनालाय माबायदिथ' थाखा फैसा खामायदो मालाय नुदों, माबायदि धोनि जाखो न'आ, माबायदि मोजां जाखो। आरो गोबां गथ'फोरानो बेफोरबायदि सोलोंबावो। आसरित मोनदों। जाय समाव बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरा फरायनोसो नाजानांगौमोन, सोलोंथाइ लानांगौमोन, नाथाय ओरैबायदि खामानियावसो माने आगान होदो। आं बेनिखायनो बुंदों, सोरखौ नुनानै सोलोंदों, माखौ नुनानै बेफोरबायदि जानो नागिरदों। जों गुबुन जायगायावसो बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोमोन, गुबुन स्टेटआवसो खोनायोमोन, दिल्लीयाव, मुम्बाइआव बेफोरबायदि मोनोनो, बेफोरबायदि दङनो। नाथाय जोंनि आसामाव, बड'लेण्डआव, बर' समाजाव दिनैनि दिनाव ओरैबायदि उन्दै उन्दै गथ'फोर, ओरैबायदि शकिं, ओरैबायदि शक देखायनो लुबैनाय। नाथाय नोंखौ सिनायो, दुनियानि रायजोफोरा नोंखौ जेबो बुङा, सिनायो। नों बबेनिफ्राय मा मोनदों, नों मा मावदों, नोंनि इनकाम सर्सआ मा, नों हाजार देखाय, नोंनि इनकाम सर्सआ मा, नों बबेनिफ्राय देखायदों। बे दुनियाया बेवखुफ नङा। नों ससियेल मिडियायाव जेसेबांनो देखाय। आं बेनिखायनो बुंदों, दाम गोसानि गाननानै मा जानो, देखायनानै मा जानो। मानसिया दाम खमिब्ला, आं दाम खमि बाथ्राखौ बेखौनो बुंदो, सिंजो जेबो भेलु गैया। बेजों थांलाय, बेजों थांलाय, बेजों थांलाय, जेबो भेलु गैया सिंजों। बेनिफ्राय सायाव बिराद दाम गोसानि देखायनाय। आं बे बाथ्राखौनो बुंदों। नाथाय मानसिफोरा बुजि मोनदोंना मोनाखै मिथिया। नाथाय नों सासे मानसिया महरबो गैया, फरायनाया जोबोर मोजां, खामानिया जोबोर मोजां, देलायनायाबो दाम खमि, गाननायाबो दाम खमि, नाथाय बेनि आखला बिब्दि नङा। बे रावजोंबो थाङा, रावनिबो थाखा फैसायाव गोजौवाखै आरो देखायाखैबो। अब्लाथ' बे मानसिया दाम गोसानि ना, बेखौसो बुङो दाम गोसा। देखायबाल' दाम गोसा जाया, देखायालासिनोबो दाम गोसा जायो, देलायालासिनोबो दाम गोसा जायो। नाथाय जोंनि उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरा बबे लामाजों थांदो, आसरित आरो। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।